नोंथांनि आखायाव ATM कार्ड गैयाब्लाबो ATM निफ्राय रां दिहुननो हायो। नाथाय माबोरै दिहुननो हागोन? नोंथांनि मबाइलाव थानाय जायखिजाया एपनि UPI ID जों स्केन खालामनानै रां दिहुननो हागोन। ATM कार्ड गैयाबालानो रांखौ ATM निफ्राय दिहुननो हायो। ATM कार्डजोंसो ATM निफ्राय रां दिहुननो हायोमोन। नाथाय दानिया ATM कार्डनि गोनांथि गैलायलिया। माब्लाबानि समाव नोंथाङा ATM कार्ड लांफानो बावदोंब्ला जिंगासिनांनो गोनां गैला। दानिया ATM कार्ड गैयालासे ATM निफ्राय रां दिहुननो हायो। UPI ID आरो UPI पिन बाहायनानै ATM निफ्राय रां दिहुननो हागोन। बेफोरबायदि सुबिदाया फनपे, गुगोल पे आरो बायदि गुबुन UPI एपफोरनि गेजेरजों मोननो हागोन। बे आदबनि गेजेरजों ATM निफ्राय माबोरै गोरलैयैनो रां दिहुननो हागोन फै जों मिथिना लानि। नोंथाङा बाहायनाय UPI एपनि गेजेरजों बे सुबिदाखौ मोनगोन। ATM UPI कार्डलेस कैश एबा QR कैश आव क्लिक खालाम। बेनि उनाव कैश विथड्रल अप्शनाव क्लिक खालाम आरो दिहुननो गोनां रांनि अनजिमाखौ हो। ATM मनिटराव नुनाय QR क'डखौ गोख्रैनो सेलेक्ट खालाम। QR क'डखौ सायख'नायनि उनाव नोंथाङा UPI ID आरो UPI पिनखौ हो। UPI पिन सोनायनि उनाव साबमिट खालामनाय अप्शनाव क्लिक खालाम। बेनि उनाव ATM निफ्राय राङा ओंखारगोन। बे आखुथाया डेबिट कार्ड आरो क्रेडिट कार्ड बाहायगिरिफोरनि थाखाय जोबोद गोरलै आरो रैखाथि गोनां। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ-आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ-आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ-आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडिय'लजि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ-आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।